Nisko nggak paling dah yang mandong, hor sabi hor. Hor sabi ya. ओरैनो जोंबो खोनादों आरो नंथारगौबा बिथांखौ जोङो गाबोन समफोरनि गेजेरावनो एक्सपेल खालामगोन बेबायदि माने दैदेनगिरिफोरखौ जोंनो इउपिपिएल दोलोआव नाङा आरो बेखौनो जोङो बोराबखानानै जोंनि बे दोलोआव मोनसे साखोन दोलो जों बानायनो सेस्था खालामखाबाय थादों आफादगिरिया गुबुन हिनजाव लानानै खारनाय बिनि सायाव नोंथाङा मा बुङो ससियेल मिडियायाव बहुत समाव ओरैनो नंखाय बाखाय खोथा सोलियो मालाबा आंनि सायावबो बहुत खोथा नंखाय खोथाखौ खोनायो आरो बेखौ जेसेबांलागै पुलिसनि तदन्तनि दाराहै जों बेखौ फाइनालि जानो हाया दासिमहालागै जों बे खोथाखौ बुंनो हाया ओरैनो जोंबो खोनादों आरो नंथारगौबा बिथांखौ जोङो गाबोन समफोरनि गेजेरावनो एक्सपेल खालामगोन बेबायदि माने दैदेनगिरिफोरखौ जोंनो इउपिपिएल दोलोआव नाङा आरो बेखौनो जोङो बोराबखानानै जोंनि बे दोलोआव मोनसे साखोन दोलो जों बानायनो सेस्था खालामखाबाय थादों बेखौ जों गाबोननि गेजेराव एक्सपेल खालामगोन जों बेखायनो बुंदों जे माने गोबां कनस्पिरेसि थायो गोबां समाव नुदों माने बिरोधि पार्टिफ्रा बेफोरखौ मोनसे फोसावथिंनायबो मोनसे हाबाफारि मावनो नागिरो बेखायनो तदन्तनि गेजेराव जि माने सैथोआ फैनाय लोगो लोगो जों बिथांनि सायाव एक्सन लागोन आरो बेफोरबायदि सोद्रोमाखौ जुदि गमामायैनो नंथारगौबा जों गाबोन समफोरनि गेजेरावनो एक्सपेल खालामगोन आरोखि ओरैनो जोंबो खोनादों आरो नंथारगौबा बिथांखौ जोङो गाबोन समफोरनि गेजेरावनो एक्सपेल खालामगोन बेबायदि माने दैदेनगिरिफोरखौ जोंनो इउपिपिएल दोलोआव नाङा आरो बेखौनो जोङो बोराबखानानै जोंनि बे दोलोआव मोनसे साखोन दोलो जों बानायनो सेस्था खालामखाबाय थादों आफादगिरिया गुबुन हिनजाव लानानै खारनाय बिनि सायाव नोंथाङा मा बुङो ससियेल मिडियायाव बहुत समाव ओरैनो नंखाय बाखाय खोथा सोलियो मालाबा आंनि सायावबो बहुत खोथा नंखाय खोथाखौ खोनायो आरो बेखौ जेसेबांलागै पुलिसनि तदन्तनि दाराहै जों बेखौ फाइनालि जानो हाया दासिमहालागै जों बे खोथाखौ बुंनो हाया ओरैनो जोंबो खोनादों आरो नंथारगौबा बिथांखौ जोङो गाबोन समफोरनि गेजेरावनो एक्सपेल खालामगोन बेबायदि माने दैदेनगिरिफोरखौ जोंनो इउपिपिएल दोलोआव नाङा आरो बेखौनो जोङो बोराबखानानै जोंनि बे दोलोआव मोनसे साखोन दोलो जों बानायनो सेस्था खालामखाबाय थादों बेखौ जों गाबोननि गेजेराव एक्सपेल खालामगोन जों बेखायनो बुंदों जे माने गोबां कनस्पिरेसि थायो गोबां समाव नुदों माने बिरोधि पार्टिफ्रा बेफोरखौ मोनसे फोसावथिंनायबो मोनसे हाबाफारि मावनो नागिरो बेखायनो तदन्तनि गेजेराव जि माने सैथोआ फैनाय लोगो लोगो जों बिथांनि सायाव एक्सन लागोन आरो बेफोरबायदि सोद्रोमाखौ जुदि गमामायैनो नंथारगौबा जों गाबोन समफोरनि गेजेरावनो एक्सपेल खालामगोन आरोखि मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000 दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 995442779 आव थोंजों सुलाद लानो हागोन